खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ 1 डिसेम्बराव सानसेनि हाबाफारिजों बिटिसिनि आयेन आफादनि जथुमा जागोन होनना बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायथिदों। श्रीरामपुर गेटआव आफ्रिकान सुवेन फेभार सुंद'यै एएसए पजिटिभ गोनां हारियाना आरो उत्तर प्रदेशनिफ्राय लाबोनाय अमाफोरखौ बिटिसि एबा क'क्राझार जिल्लायाव फोजोबस्रांनो मोना होनना गोख्रों दाबि दैखांदों क'क्राझार जिल्ला कमिटि पिग फार्मार एस'सिएशनआ। बिफानि गाहाय नेहाथारि दावा पेन्जारजों लोगोसे बिफानि थान्दै हान्जाया बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ मान बावदों आरो इन्डियान भुटान सोमोन्दोआरि बिथिङाव सावरायदों। देबोरगाव ब्लक बिपिएफ दोलोनि सिङाव थानाय खालुगाव सुभाइजार प्राइमारिनिफ्राय गोदानै सायख'जानाय मासिगिरि सम्भाबती नार्जारिखौ बरायदों। मख'नो गोनांदि भिसिडिसि चेयारमेन सम्भाबती नार्जारिजों लोगोसे गासै मेम्बारफोरनोबो एपइन्टमेन्ट राननानै होदों। मैया क'क्राझाराव आक्रासुआ बनजार रेली दिन्थिफुंदों। मख'नो गोनांदि आक्रासुनि बानजायनायाव क'क्राझाराव एसटि मर्यादा होनांगौनि दाबिजों आरो कमतापुर रायजो दाफुंना होनांगौनि दाबिजों गेदेर बनजार रेली दिन्थिफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि बानजायनायाव गोदान दिल्लीयाव मैयानिफ्राय जागायबाय सोमावसारनाया। हाबाफारियाव बाहागो लादों बिटिआरनि बारग' सिएम प्रमद बर' बिथाङा आर्टिकल 280 आरो 125 एमेन्डमेन्ट बिलखौ बिथा खालामनानै बिटिआरनि बारग' खुंगिरि प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राखौ फोरमायथिदों। थेव जानाय जि पिस एकर्ड बिनि सागानगिरि हिसाबै एबसु एनडिबि आरो गुबुन गुबुन अर्गेनाइजेसनखौ लानानै भारत संबिजितनि 125थि जि मोनसे एमेन्डमेन्ट जानांगौ दङ बेखौ लानानै नेशनेल सेमिनार लादों आरो बे 125 जि एमेन्डमेन्ट बियो बड'लेण्डनि थाखायल' नङा गासैबो 10 जिथु 6 शिड्युल दङ 10टा जि 6 शिड्युल दङ बे 10टा 6 शिड्युलखौ लानानै बे एमेन्डमेन्टखौ नागिरनाय जादों आरो थांनाय बोसोराव 2024 मायथाइयाव बे गासै गंजि 6 शिड्युलनि दैदेनगिरिफोरखौ लानानै जों जयैनो भारतनि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो हमदोंमोन आरो बै समाव बिथाङा भारतनि स्टेट हम मिनिस्टार नित्यानन्द राय बिथांनो बिबान होदोंमोन जे बेखौ ड्राफ्टखौ एसे कारेक्सन खालामनानै आरो गुबुन गुबुन ग्रुप्सफ्रा एबा गुबुन गुबुन डिमान्ड खालामग्राफ्रा लुबैनाय बायदियै आरो भारत सरकारा जेरैबायदि हास्थायो बेखौ लानानै बिनि सायाव मोनसे ड्राफ्टखौ रिड्राफ्ट खालामनांगौ आरो लोगोसे नेक्स्ट पार्लियामेन्टआव बेखौ टेबोल खालामनांगौ। दा बेखौ थांनाय पार्लियामेन्टआव बेखौ लाबोनायखौ नुवाखिसै थाबैनो मोनसे पार्लियामेन्ट सेसन फैगासिनो दङ जिहेतु 125 एमेन्डमेन्टआ फैब्लासो एबा बेखौ पास जाब्लासो 6 शिड्युल काउन्सिलफ्राव फाइनेन्सियेल बिथिङाव मर अट'नमि मोनगोन एबा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय थोंजोङै फान्ड मोननो हानाय जागोन फाइनेन्स कमिसननिफ्राय आरो गुबुन गुबुन बेवहाय माखासे सोदांनाय क्लजफोर दङ बेफोरखौ सोदाङोब्ला आरोबाव एसे स्ट्रेंथेन जागोन काउन्सिला दा बेखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्टनि सायाव डिमान्डखौ लाखिदों दा बेखौनो दिनै नेशनेल सेमिनाराव आंबो बाहागो लादों आंबो बै समाव सागानगिरिमोन हिसाबै आरो हादोरनि राजखान्थि दोलोफ्रा जेब्ला सरकार सालायो गोबां रोखोमनि एकर्ड खालामो आरो एकर्डफ्रा मालाबा टाइमाव इमप्लिमेन्ट जाया मालाबा जायो 1985 मायथाइयाव आसाम एकर्ड खालामनाय दासिमबो इमप्लिमेन्ट जाजोबाखै दा बेखौ नुनानै जोंनि गुबैयै मोननै खोब गोनांथार जोङो बेवहाय हास्थायदों मोनसेया जाबाय आर्टिकल 280 जायजों फाइनेन्स पावारा फैगोन एबा फाइनेन्स अट'नमि मोनगोन फाइनेन्स कमिसननि थ्रुयै आरो गुबुन मोनसेया जाबाय कार्बि आंलंनि बर'फोरनि एसटि हिल्स बे मोननैखौ जोङो हास्थायदों आरो गुबुन गुबुन बेवहाय क्लजेस दङ बेफोरो लासै लासैनो जागोन दा बे क्लजफोरनि गेजेराव बांसिन दिनैनि प्रायरिटिया जाबाय कार्बि आंलंनि एसटि हिल्स आरो गुबुन मोनसेया जाबाय 280खौ फैयोबा फाइनेन्सियेल पावारखौ मोनगोन आरो आंबो जिहेतु काउन्सिलाव दङमोन आं नुनो मोन्दों गोबां खामानिफोरखौ मावनो हाया फाइनेन्स कमिसननि 16 फाइनेन्स कमिसननि जेब्ला टीम थाङो
जों बिथांमोनजों रायलायदों जोङो बिथांमोननो रिप्रेजेन्टेसन होदों आरो बै समाव जोङो गासैखौबो केलकुलेसन खालामनानै नुदों जे त्रिपुरायाव 36 लाख पपुलेसन दङ आरो बिथांमोना फाइनेन्स कमिसननिफ्राय 50,000 क'रसो मोनो 5 बोसोराव मेघालया 29 लाख पपुलेसन दङ बिथांमोनाबो फाइनेन्स कमिसननिफ्राय प्राय 30,000 क'रर मोनो बेबायदिनो गुबुन गुबुन फिसा फिसा हादोर जेरै सिक्किमाबो मोनो बयबो मोनो नाथाय बड'लेण्डआवबो जोंहा प्राय 35 लाख पपुलेसन दङ जों फाइनेन्स कमिसननिफ्राय जोबोद खम अनजिमानि बेवहाय फाइनेन्सियेल सापर्टखौ मोनो मानोना बेखौ स्टेटआ लायो दा बेफोर गासैखौबो नायनानै जोंनि जि डिसपेरिटी डेभेलपमेन्टआव जि गाहाय गोजौ जानानै दङ बे गासैखौबो एड्रेस खालामनांगौबा 125th एमेन्डमेन्टआ मास्ट आरो बेवहाय आर्टिकेल 280आ जेरैखि जाया बेवहाय एमेन्डमेन्ट जाफानांगोन जेरै मिउनिसिपालिटि आरो लकेल बडि पन्सायतआव थोंजोङै रां एबा फान्ड मोनो बेबायदिनो काउन्सिलाबो मोनगोन मानोना काउन्सिलाबो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि जुदिअ बियो स्टेट नङा इउनियन टेरिटरि नङा थेवबो बियो मोनसे कन्स्टिटिउसनेल बडि बेखौ इलेक्टेड मेम्बारफ्रा सालायो बेवहाय एसेम्ब्लि दङ बे गासैखौबो नायनानै बे 125th एमेन्डमेन्टआ दिनैनि समाव जोबोद गोनांथार नैबे उइन्टार जागोननि पसिबिलिटिया बेसेबां रिसेन्टलि हम मिनिस्टार बिथांखौ लोगो मोननायाव आरो हम डिपार्टमेन्टनि गोबां अफिसारफोरखौ लोगो मोननायाव जोङो बिखौ हमनो हादों बा मिथिनो मोन्दोंमोन जे बिथांमोना नेक्स्ट पार्लियामेन्ट सेसनाव बिखौ लाबोगोन होननानै खोथा होदों दा बे हिसाबै जों हास्थायग्राफ्रा जिरायनानै थाबा जानाय नङा जोङो खामानि मावनांगोन मानोना नेशनेल प्रायरिटि नेशनेल एजेन्डाया सम लानानै गुबुन गुबुन जायो दा नंखायनो बिथांमोना गोबां जिनिसफोरखौ मालाबा इगनर खालामनाय एबा थालांनायखौ नुयो दा नंखायनो जों जिहेतु बेखौ थालांनायखौ लुबैयाखै दा नंखायनो बे नेशनेल सेमिनार एबा बेबायदि माखासे डिसकासन माखासे प्रग्रामनि गेजेरजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाखौ जाहाथे एनि टाइम एवार्ड खालामनानै लाखिनो हायो सेन्सिटाइज खालामनानै लाखिनो हायो बे जाहाथे 100% इमप्लिमेन्ट जायो गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट सिजनाव आर्टिकेल 280 आरो 125थि संबिजिरारि सोदांनायखौ गनायथि होआब्ला डिसेम्बर दानाव 2 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरखौ लानानै क'क्राझाराव गोख्रों सोमावसारगोन होनना दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव आरो बे कन्स्टिटिउसन क्लाबाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जोबोद गिदिर टीम प्राय 600निबो बारा आरो सा सानजा भारतनि मोनब्रै स्टेटनि आसामनि मोनथाम 6 शिड्युल काउन्सिल मेघालयनि मोनथाम 6 शिड्युल काउन्सिल मिज'रामनि मोनथाम 6 शिड्युल काउन्सिल आरो त्रिपुरानि मोनसे 6 शिड्युल काउन्सिल 10टा 6 शिड्युलनि जि अधिकार फाइनेन्सियेल अट'नमि फाइनेन्सियेल रिसोर्स आरो लोगोसेनो आर्टिकेल 280 एमेन्डमेन्टनि गेजेरजों एडमिनिस्ट्रेटिभ पावार बांहोनायनि सायाव दिनै जोङो कन्स्टिटिउसन क्लाब अफ इन्डियायाव नेशनेल लेभेलजों सेमिनार बेयाव हांख्रायनाय जादों आरो बे सेमिनारनि गेजेरजों भारत सरकारनिसिम जोंनि दाबि स्पष्ट दाबि जे आर्टिकेल 280 125 एमेन्डमेन्ट 2019आव बेखौ पार्लियामेन्टआव लाबोनाय जादोंमोन खिन्थु बेखौ पास खालामनाय जायाखै आरो बे 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों 2020 सनाव 27 जानुवारियाव एबसु एनडिबि इउपिपिअजों जानाय जि बर' गोजोन गोरोबथा बे एकर्डआव मेनसन खालामनाय बायदियै जोंनि जि फाइनेन्सियेल अट'नमिनि अनगायैबो माने भारत सरकारा जि मोनसे कन्स्टिटिउसनेल आरो पलिटिकेल जि जोंनो माने राइट्स होनांगौ आरो मर अट'नमिनि बाथ्रा बेयाव लिरनाय दङमोन जे 40टा आथिखालनि समस्तिखौ 60टा खालामनाय जागोन आरो 60टा जायोबा जोंनि एसटि समस्तिया 40टा जागोन 7टा नन एसटि 7टा माने जेनेरेल जागोन प्रपर्शनेट मेनाराव दा बे स्पष्ट बेयाव लिरनाय दङ आरो लोगोसेनो बे प्रप'जेलाव दङ आरो लोगोसेनो एडिशनेल साबजेक्ट एडिशनेल पावार एन्ड फांसन बारायनाय एन्टि डिफेक्शन ल'नि खोथा आरो सिमा बारायनांगौनि जि जोंनि दाबि साथिखान गामिया सोबाय आरोबाव गामि सोबावनांगौ बे गासैबो खोथा बाथ्राफ्रा बेयाव लिरनाय दङ आरो गोबाङानो गोरोन्थि बुजियो जे जोंनि प्रप'जेलाव दिनै जोङो स्पष्टयै बेयाव बुंनाय जादों जे काउन्सिलनि नामा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिआनो थागोन जों जेखौ प्रस्ताब होदों आरो एरिया जि दंमोन बिटिएडि बड'लेण्ड टेरिटरियेल एरिया डिस्ट्रिक्ट जिहेतु एरिया बांबाय जिल्लाया बांबाय दा बेखायनो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन
बिटिएडिखौ आपग्रेड खालामनानै बिटिआर खालामनायनि जों प्रस्ताब होदों बेयाव खुनु कन्ट्राडिक्सन बा कनफ्लिक्ट जानो गोनां गैया दा बे